खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनानै लाहरलायबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो बरायनानै लाहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामलांगोन होननानै आरोना लोगोफोर। ओमफ्राय जायफोरा चेनेलावहाय गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै होदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै थांदो आरोना लोगोफोर। दिनैयो मोनसे जोबोद दुखुनांथाव भिडिअ लानानै आङो नोंथांमोननि सेरावहाय नुजाथिफैदों। मानो होनोबा भिडिअ खालामनो गोसो जायाखैमोन, अब्लाबो खालामफैबाय आरोना लोगोफोर। फुंनिफ्रायनो बिराद अखा, सिमां खामानिबो जेबो मावजाखाया नङा होमबा। ओमफ्राय आङो जेबो दुगैयाबो लोबाबो खानाय सानाय खानाखौ बेबायदिनो मेमरां मेंसियैनो दं आरोना लोगोफोर। मानो होनोब्ला जोंनि न'खरावहाय बिराद मोनसे गिदिर खैफोद जानानै फैदों। जोंहा आमाइनि फिसालाया बेंगलरावहाय खामानि मावनो थाहैनाया गय जानानै ना मानानै सिरिनिफ्राय बिदिनो दखाननिफ्राय ओंखारबोनाया सिरिनिफ्राय गोलैनानै गाज्रि रोखोमै जोखोम जानानै दङ। दायो हस्पिटालावसो दङ आरोना लोगोफोर। आसा खालामदों नोंथांमोना आंनि फंबाय आंनि आमाइनि फिसाला फंबाय, नोंथांमोनहा बयबो नैबे फंबायखौहाय आरज खालाम लोगोफोर, जाहाथे बे फंबाया मोजाङै मोजां थाबैनो हामनानै फैयो। खर'खौ अपारेसन खालामलायनांगौ गोनां जानानै फैदों। अननानै नोंथांमोननाव आङो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनखौ, अननानै प्लिज बयबो नोंथांमोनहा बोर बिनानै हो, आरज खालामनानै हो, जाहाथे आंनि फंबाया मोजाङै मोजां थाबैनो मोजां जानानै फैथों। दायो जोंनि न'खराबो इसेबांखिनि गोनां हाइ लेभेलनि नङा नालाय बिराद खस्थ' मोनदों आरोना लोगोफोर न'खराहाय। अननानै नोंथांमोननाव आङो बेखौनो फोरमायहरबाय आरोना लोगोफोर। सरि, मानो होनोब्ला जोंना एखेबारे न'नि मानसिफ्राबो एसेबांखिनि स्मार्ट नङा आरोना लोगोफोर। मानो होनोब्ला भाषाफोराव आरोना इसेबांखिनि डिग्रि गोनांबो नङा नालाय। अननानै नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरोना लोगोफोर। आङो माबाखौहाय स्क्रिनाव होनानै होगोन, जायगाफोरखौहाय मा जायगायावहाय हस्पिटालाव दङ, जायफोराहाय बेंगलरावनो दंखायो खाथिनि, अननानै प्लिज थांनानै डाक्टारफोरजों मोजां रायज्लायनानै हो आरोना लोगोफोर। नोंथांमोनखौ आं बेखौनो आरज खालामदों लोगोफोर। जायगानिबो नङा, खाथिबो नङा नालाय लोगोफोर, एसे गोजान जायो। जोंनाथ' जायगायाव मोनबालाय खाथियाव मोनबालाय जेबो नङामोन, एसे गोजानसो। जोंनि फनजोंसो खिथाहरदों आरोना लोगोफोर। बेनिफ्राय फनजों खिथाहरनायाव आंजों रायज्लायनायखौ खोनानानै जोंनाथ' बिमाया सिरि सिरि गाबखुमागासिनो आरोना आइया जोंहाना। गावनो बिसोरनि आमाइमोननि बिथोरावहाय जोंना आइयानो एसे स्मार्टसिन नालाय। ओमफ्राय आमाइमोननि गावसोरनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बेफोरनि मादावहाय जोंहानि बिमायानो आइयानो एसे स्मार्टसिनमोन। दाथ' बुरिबाय नालाय थांनो होनबा थांनो हाया, गालांनोबो हाया।